खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म मोनसे गेदेर खौरां गोदान बोसोराव जानो थांगासिनो दं मोननै गेदेर जाथाय बुहुमाव फैगासिनो दं गेदेर बिरखंजों समान मोननै धुमकेतु नंगौ 2025 मायथाइयाव जानो थांगासिनो दं मोननै गेदेर जाथाय 2025 मायथाइनि गिबि सप्तायाव बुहुम फारसे फैगासिनो दं मोननै गेदेर धुमकेतु बे समाव नासानि गेदेर फोसावनाय बिरखंजों समान गेदेर मोननै धुमकेतुफोर बुहुम फारसे फैगासिनो दं होननानै बे समाव नासानि गेदेर फोसावनाय आरो गेदेर धुमकेतुनि लावथाया फ्राय 78 फुट आरो गुबुन मोनसे धुमकेतुनि लावथाया 76 फुट धुमकेतुआ गाबोन नासानि सम बायदि बेलासिनि 2:53 रिंगायाव बुहुमजों बारलांगोन मिथिनो मोननाय बादिब्ला धुमकेतुआ घन्टासेयाव 30,367 माइल गोख्रैथिजों फैगोन आरो गुबुन मोनसेया 46,338 माइल गोख्रैथिजों बारलांगोन बबेखानि नासानि बादिब्ला बे धुमकेतुजों बुहुमाव जेबो हेंथा जानाय नङा खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म मोनसे गेदेर खौरां गोदान बोसोराव जानो थांगासिनो दं मोननै गेदेर जाथाय बुहुमाव फैगासिनो दं गेदेर बिरखंजों समान मोननै धुमकेतु नंगौ 2025 मायथाइयाव जानो थांगासिनो दं मोननै गेदेर जाथाय 2025 मायथाइनि गिबि सप्तायाव बुहुम फारसे फैगासिनो दं मोननै गेदेर धुमकेतु बे समाव नासानि गेदेर फोसावनाय बिरखंजों समान गेदेर मोननै धुमकेतुफोर बुहुम फारसे फैगासिनो दं होननानै बे समाव नासानि गेदेर फोसावनाय आरो गेदेर धुमकेतुनि लावथाया फ्राय 78 फुट आरो गुबुन मोनसे धुमकेतुनि लावथाया 76 फुट धुमकेतुआ गाबोन नासानि सम बायदि बेलासिनि 2:53 रिंगायाव बुहुमजों बारलांगोन मिथिनो मोननाय बादिब्ला धुमकेतुआ घन्टासेयाव 30,367 माइल गोख्रैथिजों फैगोन आरो गुबुन मोनसेया 46,338 माइल गोख्रैथिजों बारलांगोन बबेखानि नासानि बादिब्ला बे धुमकेतुजों बुहुमाव जेबो हेंथा जानाय नङा